हेलो एवरीवन आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन बरायबाय नोंथांमोनखौ बयखौबो आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ। स' आं दिनै मा खालामनो नागिरदों नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। स' आं दिनै जाहानि दुब्लियाव आरोना ट्रेक्टर माने हाल एवनायदो आरो ट्रेक्टरजों फार्स्ट टाइम आरोना। स' नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला ट्रेक्टरखौ आंनि हाल एवनायखौ। स' लेट्स गो बिदिब्ला। बेथिंखौ एवखांबाय आरोना एसे आरो दंबावो एवबानो नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला जोंहानि दुब्लिया माबायदि रेडि जाबाय आरो आंनि सालायनो दसे उनाव आंबो एवनोसै रेडि जाबाय बिथाङा एवनो थियारि नोंथांमोना बिदिनो नायलांबाय थादो भिडिअखौ ना मा होनो। Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. मावनो दांनो हागौ दे आङो अनजालि हाल खदाल जावनोबो आं हागौ दे सोरखारि साख्रि नागिरना मोनला बेजोंनो जाहोगोन सोरखारि साख्रि नागिरना मोनला बेजोंनो जाहोगोन लांगोन आं रानि साजायना नोंखौनो जुलि खालामना फैदोना सेराव फैदोना गोसोनि खोथा बुंदोना फोरमायदो नोंनि गोसोनि खोथा।